मोनसे समाव सारा आसाम नाङैनो ट्राइबेल माहारिखौ गादबनाय नासयनाय मुगैनाय बै समनि एजिपि सरकारनि दैदेननायाव बा प्रफुल्ल कुमार महन्तनि दैदेननायाव जोङो गादब जादोंमोन, जोङो मुंख्लं जानांगौ जादोंमोन, जोङो जिउ खोमानांनाय मोनसे परिबेस जादोंमोन। दिनै फैयै फैयै बे एखे मोनसे थासारिया दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जि खुंथाय बेबस्थायाव नैबे खुंथाया बेबायदि थासारिसिम लांगोन नामा, बेबायदि थासारि सोरजिहोगोन नामा, बेखौ जोङो साननांगौ सम जाबाय। मानोना जोङो नुदों जे दिनैहाय इउनिभार्सिटिफ्राव जों जुदि एडमिशन मोनाब्ला, मानोना जोंनि इक'नमिक कन्डिशन आरो जोंनि जौगानायखौ जोङो नायोब्ला सुनानै नायोब्ला साबेसे ट्राइबेला जेनेरेल केटेगरियाव जेनेरेल पस्टआव मुं थिसनजानायखौ जोङो नुदों। साख्रियाव, मुलुगसोलोंसालियाव बा जायखिजाया जि खाबुफोर फैयो, जोङो नुदों जे जोंनि गेजेरनिफ्राय सासे बा सानै बेबायदि थिसनजानायखौ जोङो नुदों। जोङो दिनैसिमबो एसटि हिसाबै जि केटेगरि थायो, बै केटेगरिखौनो लानानै जोङो एसे एनै जौगानायखौ जों खालामबाय थानाय जादों। थ' बिनि थाखाय जोङो बयबो सांग्रां थानांगोन जे दिनैहाय मोनसे समाव बै मोनद' जनगोष्ठीनिफ्रायनो बिथांमोननि राजखान्थिगिरि, बिथांमोननि अफिसार, बिथांमोननि बिउरोक्रेट्सफोरानो जोंखौ गादबदोंमोन। दिनै बिथांमोना एसटि हिसाबै आरोबाव जोंखौ गादबनो फैदों। गोदो एसटि हिसाबै जोंखौ मुगैयोमोन। दा जोंनिनो एसटि जि सार्टिफिकेट बा एसटि जि केटेगराइजेशन, बेखौनो लानानै जोंखौ फोजोबस्रांनाय मोनसे थासारिखौ बिथांमोना दिनै लाबोदों। समा दिनै डिप्ल'मेसि खालामनाय नङा। समा दिनै राजखान्थि हान्जा जुदायै बा आलादायै बेबायदि साननाय नङा। ट्राइबेल हिसाबै जोङो खौसेयैनो आसामनि जि डमिनेटिं क्लास, बिथांमोनखौ जोङो फेजेननांगोन आरो बे फेजेननाया खौसेयै जुजिनानैनो जोङो फेजेननांगोन। जोङो जिखिनि राभा दङ, बर' दङ, सनवाल दङ, थेङाल दङ, मिसिं दङ, बा जिखिनि जोंहा 14टा जे जों ट्राइबेलफोर दङ, जों जानजि खाफ्रानानै जाहाथे आनकनस्टिटिउसनेल मोनसे जि आसाम बिधान सभायाव थांखि लानो बिथांमोना थांगासिनो दङ, बेखौ होबथानांगोन। जे मोनद' हारिनि कनस्टिटिउसनेल राइट्सखौ इनफ्रिन्स खालामनानै फोजोबस्रांनानै जे आपार बा उन्नत बा डेभलप कमिउनिटिसनो जि एसटि मोनसे केटेगराइजेशन खालामनाया बियो पियरलि आयेन बेरेखा, बियो आनकनस्टिटिउसनेल। आरो बे आनकनस्टिटिउसनेल बाथ्राखौ पलिटिकेल गेननि थाखाय बा 2026 जि बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय जा थांखि बिथांमोना लानानै दिल्लीसिम दैथायहरनो नागिरदों, बेखौ जों बयबो कन्डेम खालामनांगौ। थाद'नाय गैयै मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों ट्राइबेलफ्रा, बर'फ्रा राजा लामा, रेल लामा, मुलुगसोलोंसालि, जौमा फरायसालि, जोंनि जुडिसियारि बा जिखिनि जोंहा आसाम सरकार, बिटिसि सरकारनि बिफानफ्राव साख्रिआवला दङ, बिथांमोना जानजि खाफ्रानानै सोमावसारनांगोन। गावबा गाव प्लेटफर्माव, ससियेल मिडियायाव हायो, निउस मिडियायाव हायो, सोमावसारनाय आफादफोरजों लोब्बा थानानै जाबायदि प्रटेस्ट खालामनो हायो जोङो खालामनांगोन। नङाब्ला जोंनि थाखानाय जि राइट्स, थाखानाय जि ओंखाम ओंख्रि, बेखौ दिनै सेनो नागिरनाय मोनसे थासारि फैबाय। बेनि थाखाय जोङो माब्लाबाबो सिरि थानो हाया। जोङो जुडिसियारिनि जोङो मानसि हिसाबै बेखौ जोङो नायबाय थादों जे बिथांमोनखौ जुदि नटिफाइ खालामोब्ला, बिथांमोना जुदि एसटि हिसाबै नटिफाइ जायोब्ला, जों बोरै गोजौ बिजिरसालियाव बेखौ जोङो चेलेन्ज खालामनो हायो। आरो जिहेतु बेयाव ल'कर कमिटिनिबो मोनसे रेकमेन्डेसन दङ। सोरबा हारिया गोदोनिफ्रायनो नैबे ओनसोलाव थाहैनानै बिथाङा एसटि दाबि खालामनो हाया। माखासे केरेक्टारिस्टिक्स दङ, मोनबा केरेक्टारिस्टिक्स जि ल'कर कमिटिया रेकमेन्डेसन होदों जे
मोनसे कमिउनिटिखौहाय गादबना दोनबाय थादों बिथांमोना बेकवार्ड बिथांमोना प्रिमिटिभ ट्रेड्स दङ बिथांमोना साइनेज टु कन्टेक्ट बेफोरबायदि आखुथायावसो जिहेतु होनो हायो थ' बिनि थाखाय सोरबाया जुदि राजा फोलेरनि होननानै दाबि खालामनो नागिरोबा सोरबाया जुदि बृहत्तर असमिया जाति गठन प्रक्रियायाव जों लिड लादोंमोन होननानै दाबि खालामनो नागिरोब्ला बेखौ मोननाय बाथ्रा नङा मानोना भारतनि संबिजिताव बि.आर. आम्बेडकार मानव गेदेर बिथाङा जे जों गादब जानाय श्रेणिनो जिखिनि मोनथायखौ होलांदों बेखौसो जोङो गनायथि होनो हायो